गोजोननाय मोनबाय नामा नों मुंनि मिउजिक भिडिअआ दिनै आबुं महर मोनबाय। गोजोननाय मोनबाय नामा नों खासि बिसियै आंखौ नागारनानै। अबिनाश बसुमतारीनि सुजुनाय आरो देंखो होनाय गोजोननाय मोनबाय नामा नों मुंनि मिउजिक भिडिअखौ दिनै VFPS प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव हगारनाय जागोन। क'क्राझार जिल्लानि परबतजरा मुखुमानि सिङाव थानाय टिपकाइ हालामाव जोनोम मोननाय VFPS प्रडाक्शननि बेनाराव दिनै गोजोननाय मोनबाय नामा नों मुंनि मिउजिक भिडिअआ नोंथांमोननि गेजेराव दिनै आबुं महर मोनबाय एबा इउट्युब चेनेलाव हगारनाय जाबाय। बे मिउजिक भिडिअआव फावखुंगुर महरै फाव खालामदों जाखांफुनाय फावखुंगुर गोहोम नार्जारी आरो जाखांफुनाय फावखुंग्रि दिबिया रानी ब्रह्मनि फाव खालामनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि दाब दाब जायगाजों लोगोसे समायना रमायना थावनिफोराव बे मिउजिक भिडिअखौ सेबखांनाय जादों होननानै फोरमायो दिहुनगिरि अबिनाश बसुमतारीया। बेखायनो रायजो राजाफोरखौ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय खावलायहरदों दिहुनगिरि अबिनाश बसुमतारीया आरो बे मिउजिक भिडिअखौ दिनै VFPS प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव दिनै हगारनाय जागोन होननानै फोरमायदों। दिनै मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो नागिरदों। आंहा मोनसे इउट्युब चेनेल दङ VFPS होननाय VFPS प्रडाक्शन। बे इउट्युब चेनेलाव आङो गोबाव सम सम मोनैनि थाखाय भिडिअ एबा मिउजिक एलबामफोरखौ बानायनाय जायाखैमोन। दा आङो नैबे एसे सम मोननायाव मोनसे एलबाम बानायदों गोजोननाय मोनबाय नामा नों रमान्टिक ट्रेजेडि मिउजिक भिडिअ। दा बेयो दिनै रिलिज जानो थांगासिनो दं। आंनि VFPS प्रडाक्शन इउट्युब चेनेलावनो नोंथांमोना नुनो मोनगोन। दा सम मोनोब्ला रायजो राजाफोरखौ दसे सम नायगोन होननानै मिजिंथिबाय आरो आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै एबा लाइक खालामगोन होननानै आसा खालामबाय। बेवहाय जोंहा एक्टर हिसाबै गोहोम नार्जारी दङ। जोंहा जोंनि टिपकाइ सांबान्दा गामिनिनो फंबाय जाखांफुनाय आरो एलबामफोरबो बानायखांबाय, सर्ट भिडिअफोर बानायखांबाय, नोंथांमोना नुगोन। आरो एक्ट्रेस हिसाबै दङ जोंहा गोदानानो होनजायो दिबिया रानी ब्रह्म। बिथाङाबो जोंनि एरियानिनो लकेलनि गोजा आरोखि। बयखौबो नायगोन होननानै आसा खालामबाय। थावनिया जोङो मिउजिक भिडिअ सेबखांनाया बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो सेबखांनाय जादों। बांसिन जोंनि परबतजरा एरियायाव लानाय जादों आरोखि। रायजो राजाफोरनिफ्राय मा रोखोम अनसायनो लुबैदों, मा खावलायगोन नायनो? रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायनो सानो जाहाथे गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे दोननानै जुदि मोजां मोनोब्ला अनसायगोन होननानै आसा खालामबाय। इउट्युब चेनेलनि नामानो जाहैबाय VFPS प्रडाक्शन। एसे गोलाव जादों, बयखौबो नायगोन होननानै मिजिंथिबाय। बे मिउजिक भिडिअखौ माला हगारनाय जागोन? मिउजिक भिडिअखौ दिनै 12 बाजिनिफ्रायनो 12थानिफ्रायनो जोङो आपल'ड होगोन आरोखि चेनेलाव। आङो दा आदानियाव फार्स्ट टाइम जाहैबाय। आदानि करिय'ग्राफ खालामनायावहाय बिराद मोजां मोनदों आङो। डाइरेक्सन होनायफोरखौ बिराद मोजां मोनदों आङो। आरो रायजो राजाफोरखौ नायगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय, आसा खालामनाय थाबाय। सिगाङावहाय मोनसे गादोंमोन दुखु मोनोलां ओइ सना होननाय मोनसे गादोंमोन आङो। आरो दा नैबे आदानियाव मोनसेबाव VFPS चेनेलावहाय आं गोजोननाय मोनदों आदानि चेनेलावहाय गानो मोननानै। आरो नेक्स्टआव नोंथांमोनहा बिदिनो सापर्ट खालामलाङोबा आङो नोंथांमोननि थुलुंगा होनायजों एसे गोग्गानाय मोनो। बेखौ रायजो राजानिफ्राय बेखौनो आसा खालामबाय।